guys, hi. Mabre dong आंनि YouTube फेमिलिसफोर जाखिनि साबस्क्राइब दं बेखौनो थेंक इउ गोजोननाय बावहरबाय गाइसमोन साबस्क्राइबाथ' आरो माथो होनबावनो सेंग्राफोरनिबाथाय बारायखायानो हौवाफोरनिबाथाय नायखायानो सिख्लाफ्राथ' नायबावानो खम नायखायो सेंग्राफोरनि हौवाफोरनि भिडिअफोरखौ चेनेलखौ गावसिनिखौबा नायना होयो जोङो ओमफ्राय नै गाइस मोनबा सासेसो नांसिगौमोन गाइसमोन सोरबा सिंगेलफोर दङबा नै जइन जानो हागोन टेनसन जागासिनो नै आइयो बेसोरा सिंगेलफोर दङबा जइन जानो हागोन गाइस नो प्रब्लेम सिन्था गैया नै गाइस एसे साफाखा जाबाय गाइस नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायनाय थाबाय आंनि निजोम अफिसियेल भिडिअ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो गाइसमोन नायज्ला बायनानै होदोब्रा दे मनिटाइज खालामना होदो थाबनो साबस्क्राइब खालामनानै लादो नोंथांमोननो थाब आपडेट गोदान भिडिअ होबाय थागोन आं एसे गावसिलाबायदो गावसिना होदोब्रा गाइसमोन दे ब्र बुंहरदो साबस्क्राइब खालामनांगौ ना खालामनाङा नोंनि लोगोफोरखौ दे टेनसन जादोंनोलै बेस्रा गैया सिंगेल ना रावबो बुकिंफोर गैयाबा फैनो हागोन गाइस only subscribe okay नोंसोर मनिटाइजल' खालामना होना आंनि चेनेलखौ नायदो होनबानो गावसिजोबगोन आं भिडिअखौ अबाव थांनानै माबायदि भिडिअ बानायगोन आं गाइसमोन आसा थाबाय दै गाइसमोन साबस्क्राइब खालामगोनखौ बेजोंबो थिबाय